हेल' फ्रेंड्स बड' निउस इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। अन्नानै रादाबखौ जोबजासे नाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम। फैदो लोगोफोर बिदिबा दिनैनि रादाबाव। गिबि रादाबाव दङ गोजोनथाव खौरां। NDFB नि गायसनगिरि दैदेनगिरि रन्जन दैमारिखौ गुबुन दाबसे मोजां जायगायाव लांनाय जासिगोन होनना प्रमद बर'आ बुंदों। बारग' NDFB नि दैदेनगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जोबथेसालियाव थाबोनाय NDFB सोद्रोमाफोरखौ जोबथेसालिनिफ्राय थाबैनो उदां खालामनो खामानि मावगासिनो दं। जोबथेसालियाव दिनैसिम जोबथेजानानै दोनजानाय NDFB नि गायसनगिरि दैदेनगिरि रन्जन दैमारि आरो NDFB नि सोद्रोमाफोरखौ उदां खालामनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सानगासिनो दं होनना बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बुङो। बे समाव रन्जन दैमारिखौ लानानै गोबां सावरायज्लायना गोबां सुबुङा नंगौ नङा बायदि बायदि खोथा बुंलाबायदों, दावराव खालामदों होननानै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बिबुंथि होयो। गुबै खोथाया मा बेखौ बुजिना मोनाखै आरो खायसेया दुखुजोंनो मिन्थिनानैबो मिन्थियै बायदि खोथा बुंबाय दं होननानैबो बुंथियो बिथाङा। मख'थावनादि आसाम सोरखारा NDFB नि गायसनगिरि दैदेनगिरि रन्जन दैमारिखौ गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलनिफ्राय लानानै फैनानै GEBPN नि केम्पासनि सिङाव थानाय गंसे फिसा न'आव लाखिनायखौ फिन गुबुन जायगायाव लानानै मोजां जायगायाव दोनहैनाय जासिगोन होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ। बेराफारसेथिं बिटिसिनि सोरखाराबो आसाम सोरखारखौ नारसिननायजों लोगोसे भारतनि हम मिनिस्ट्रिखौ नारसिननानै थाबैनो NDFB नि गायसनगिरि दैदेनगिरि रन्जन दैमारि आरो बारग' NDFB नि सोद्रोमाफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो खावलायदों आरो सावरायलायनायबो सोलिगासिनो होननानै मिथिहोबावो। चिराङाव आसामनि चिफ सेक्रेटारि जिष्णु बरुवाया दावबायफैदों। आसामनि चिफ सेक्रेटारि जिष्णु बरुवा बिथाङा मैया सुनिबारखालि चिरां दावबायना चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिजों लोगोसे चिरां जिल्लानि काजलगावआव जिल्ला बेंगिरिनि नब्लाङाव कर'ना बेरामनि थासारि, JJM नि लाहार फाहार खालामनाय आरो दैबानानि साखाफारानि सायाव गुवारै सावरायलायो। बे मेलावनो चिरां जिल्लानि ADCSफोर आरो SCSफोर, COSफोर आरो सांग्रांथि बिफाननि गोबां अफिसारफोराबो बाहागो लायो। चापागुरि कक्लाबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव खारनाय हाबाफारि मावफुंदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय चापागुरि कक्लाबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा लाइमोन हौवासाफोरखौ लानानै गोलाव खारनाय बादायलायनाय हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारियाव बान्था महरै सेथि मासि आवथायनो हानाय गोलाव खारनाय बादायारिनो 2000 रां, नैथि बान्था महरै 1500 रां आरो थामथि बान्था महरै 1000 रां बान्था होनाय जायो। नोजोर होथावनादि बाक्सा जिल्ला जाला डेभेलपमेन्ट ब्लकनि इनचार्ज मन्टु बर' बिथाङा बान्थानि रांखौ होदेरनानै सेथि बान्थानि 2000 रांनि सोलाय 3000 रां खालामना होयो आरो नैथि बान्था महरै 2500 रां आरो थामथि बान्था महरै 2000 रां खालामना होयो। मख'थावनादि चापागुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव गासै गं 11 दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद दं आरो गं 11 दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादफोरनिफ्राय मोनसे दालाइसानिफ्राय 12 बादायारिफोरखौ बाहागो लानो खावलायनाय लेखा बे लाइमोन फरायसाफोरा दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लायो। जौ सेरेब फाननाय हिन्जावखौ देहा फाननानै जा होननानै बुंनाय पुलिस कनस्टेबलनि सायाव आसाम पुलिसा साजा होनो रादाय लाबाय। रादाब फोसावनायनि उनाव जौ सेरेब फाननानै जानाय हिन्जावखौ देहा फाननानै जा होननानै बुंनायनि थाखाय पुलिस कनस्टेबलनि सायाव गोख्रों सास्ति होनो रादाय लायो आसाम पुलिसा। बङाइगाव अबायपुरिनि सासे हिन्जावखौ देहा फाननानै जा होननानै बुंनाय अबायपुरि थानानि आइजो कनस्टेबल हलि कलितानि सायाव साजा होनो रादाय लायो बङाइगाव पुलिसा। बर' हारिनि बिर जोहोलाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि दाबिजों गसाइगाव बारग' NDFBफोरनि गेदेर धरना। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सिन्द्रिजरा गामियाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि दाबिजों लोगोसे बारग' NDFBफोरनि मोननांगौ रिहेबिलिटेसननि थाखाय मोनसे गेदेर सोमावसारनाय हाबाफारि जायो। बे हाबाफारियाव मोनफ्रोमबो बारग' NDFB हान्जानि गोबां दैदेनगिरिजों लोगोसे गोबां सोद्रोमाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों। लोगोसे बिथांमोना आखायाव बेनार पस्टार लानानै रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौ होननानै आरो मोननांगौ रिहेबिलिटेसनखौ थाबैनो होनांगौ होननानै हरसिखावदों। लोगोसे बिथांमोननि दाबिखौ सोरखारा थाबैनो मावफुंना होआब्ला आरो रन्जन दैमारिखौ थाबैनो जोबथेसालिनिफ्राय हगारना होआब्ला सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जागोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव गोख्रोङै बुंथियो बिथां उदालगुरि जिल्ला बारग' NDFB रन्जन दोलोनि कामान्डेन्ट बिथां D. उफ्रिया। 64 नं फानेरि बियाबनि MLA थामहिनबा आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया गोरिबफोरनो बेसेन नाङै गोजौ थाखोनि अगदाब रानदों। बिब'सिका कम्पानिनि गेजेरजों बेसेन लायालासिनो होनाय अगदाबखौ मैया राननाय हाबाफारिखौ जागायजेनो बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। फानेरि बियाबनि टंला, बरटंला, भेरगावनि दंपारा, डिमाकुसि आरो सुक्लाय ओनसोलाव राननाय हाबाफारिखौ जागायजेनो। बे राननाय हाबाफारियाव बुंथिगिरि बिस्वजित दैमारि
बिबसिका कम्पानि डिरेक्टर बिबेक बरा, जोंसां बर', अदित खुंगुर बसुमतारी, अर्जुन दैमारी आरो बिजेपि दोलोनि गोबां जिल्ला दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। मख'जायोदि बे गोजौ थाखोनि अगदाबनि गेजेरजों एसेल' बनजोंनो बायदि संनो हागोन आरो बियो सुबुं सावस्रिखौ नोजोर होनानै बानायनाय मोनसे जौगा थाखोनि अगदाब होनना बुंसारो डिरेक्टर बिबेक बराया। खमथाफुर अट'नमास काउन्सिलनि गाहाय गकुल बर्मननि हेंथायै दुलाराय कच राजबंसि फरायसा आफादनि बेफ्रसार बिबुंथि। केएसिनि चिफ गकुल बर्मनखौ आख्रासुनि मिरु कमिटिया गाहाय नेहाथारि बिबाननिफ्राय हगारनायनि उनावबो फरायसा आफादनि दैदेनगिरि महरै खामानि मावनो नाजादों होनना गोख्रों अजद खालामदों मिरु आख्रासुनि आफादगिरि अरुण कुमार रायआ। शनिबाराव क'क्राझार प्रेस क्लाबाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों आख्रासुनि आफादगिरि अरुण कुमार रायआ बुङोदि गकुल बर्मननि जायगायाव केशव रायखौ गाहाय नेहाथारि महरै बिबान होबाय होनना रोखा बुंथियो। खौरांगिरि मेलाव रायआ बुंबावोदि फरायसा आफादाव थानानै राजखान्थि हान्जानि खामानि मावनो मोना होनना केएसिनि चिफ गकुल बर्मनखौ फरायसा आफादनिफ्राय बिदाय होबाय होनना बुंथियो। मानोना आख्रासुआ मोनसे कच राजबंसि माहारियारि आफाद। राव हारिमु थामोनथा आरो बायदि बिथिङाव आख्रासुआ मैखोमै खामानि मावनांगौ दङ। नाथाय बे समाव खायसे आख्रासुनि दैदेनगिरिफ्रा इसिङारि गुलुं गुजुं खालामनो नाजादों होनना रोखा फोरमायो अरुण कुमार रायआ। भारतनि थाखाय गोजोनथाव खौरां। टकिय' अलिम्पिकआव भारतआ गिबि खेबनि थाखाय सनानि मेडेल आवथायनो हादों। टकिय' अलिम्पिकआव जेभलिन खुबैगिरि नीरज च'प्राया सनानि मेडेल आवथायनो हादों। बे समाव हादरनि थाखाय गोग्गानाय लाबोदों नीरज च'प्राया। सनानि मेडेल देरहानाय नीरज च'प्रानो हारियाना सरकारा 6 कौटि, पान्जाब सरकारा 2 कौटि रां फोसावदों आरो गासै हादरनाङै बिथांनो गाहाम हामलायनाय हरदों। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया सुबुंफोरखौ मिज'रामाव मटर गारि लांनो हागोन होननानै गनायथि होबाय। साननैसो सिगां आसाम मिज'राम सिमनायाव जानाय जाथायखौ लानानै मटर गारिफोरा मिज'रामाव राजा लामा नम्बर 306 जों थाङाखैमोन। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया सुबुंफोरखौ खावलायोदि मिज'रामाव मटर गारि लांनो हागोन होनना। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 22 जुलाइआव जालांनाय दुखुनांथाव जाथायाव सा 6 आसाम पुलिस जवानफोरा जिउ गोमानो गोनां जादोंमोन आरो माखासे पुलिस जवानफोरा जोखोम जानानै दं। बिसोरनि देहाया थाब हामनायनि थाखाय बिथाङा आरज गाबो। बिथाङा बुंबावोदि गोजोन लामाथिं आसामनि सुबुंफ्रा दावबायनांसिगोन आरो आसामनि सिमनाखौ रैखा खालामनांगोन होननानै बिथाङा आसामनि सुबुंफोरखौ मिज'रामाव थांनो हागोन आरो मालमाथाबो लांनो हागोन होननानैबो बुंथियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। उफ्रा बिसायख'थिखौ लानानै इउपिपिएल दोलोआ गसाइगावआव मोनसे सावरायमेल खुंदों। रायजोआव गासै 4 बियाबाव उफ्रा बिधान सभा बिसायख'थि जानो गोनांखौ नोजोर होनानै गुबुन दोलोफोर बायदि इउपिपिएल दोलोखौबो साखाफारा जानायखौ नुनो मोनदोंसै। बेबायदिनो मैयानि फुंनि 11 रिंगायाव गसाइगाव जिल्ला माइन'रिटि सेलनि बानजायनायाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बमराबिल कमिउनिटि हलाव मोनसे सावरायमेल जानानै थाङो। उफ्रा बिसायख'थिखौ लानानै इउपिपिएल दोलोआ गसाइगावआव मोनसे सावरायमेल खुंदों। हाबाफारिखौ गसाइगाव जिल्ला माइन'रिटि सेलनि आफादगिरि आइनाल हकआ आफादगिरि मासि लानानै दैदेनो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों फारियै मिरु इउपिपिएलनि माइन'रिटिनि आफादगिरि साहेब खान आरो मिरु इउपिपिएलनिनो माइन'रिटिनि नेहाथारि बिथां नुर हासान आनसारी आरो गसाइगाव जिल्ला माइन'रिटि इउपिपिएलनि गासै दैदेनगिरिफ्रा। उफ्रा बिसायख'थिखौ लानानै इउपिपिएल दोलोआ गसाइगावआव मोनसे सावरायमेल खुंदों। लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिथां साहेब खानआ बुंथिबावोदि जानो गोनां उफ्रा बिधान सभा बिसायख'थियाव बिटिसिनि 2 बियाबावबो इउपिपिएल दोलोनिफ्रायनो होनाय जागोन। बेनिखायनो दिनै गसाइगाव बियाबखौ देरहासार जाहोनांगौनि थाखाय मोनसे सावरायमेल खुंदों। गसाइगाव बियाबाव माइन'रिटि सुबुं अनजिमाया बांसिनलाय मैया माइन'रिटिफोरखौ लानानै गुवारै सावरायलायो आरो जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव बे खेबाव गासैबो माइन'रिटिफोरा इउपिपिएल दोलोनोनो भट होगोन आरो देरहानायखौ रोखा होननानै बुंथिबावो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो जायफोर दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक, कमेन्ट आरो लोगोफोरनो शेयार खालाम। गोजोन्थों।